live, long live, long live, long live. DWF, long live, long live. Kubakra, long live, long live, long live. President Muni Hattukumar, long live, long live, long live. President Muni Hattukumar, long live, long live, long live. DWF ki jai, DWF ki jai. তিনি 6 তারিখ জুন তিনি ফিলবা উইয়া খাইবা ফিলদা ফাউন্ডেশন দে ও সালো পুইলানো তিনি bobagrano खुलुमा ताई हामजाक माइयाफार जों तिनि फ्लेगति सालायो कायसा राजनैतिक बदल बिनि बाना तंमानि आबो जत्तनिसाय बरम रिमानि सिजागो नरक साइमानो तिनि अरो फ्लेग तिनि TWF नि बाना त्रिपुरा वुमेन फेडारेशन नि बाना ओ बानानो तिनि bobagra जोंनो याफारै रिखा तिनि सिनिमुं रिखा कायसा राजनैतिक बदल नि मूल ताम होनाय सिनिमुं ओंखायनो तिनि बाना फ्लेग ओ फ्लेग ताम नुखा नरक नायदि तिनि फ्लेग नि कालार होनखाय गोसाक करम गोख्रां जों नुकजाखा गोसाक जों बरक मुनसु जत्तनि न सागो थै हर गोनां जों तिनि थै गोसाक जों सब समयनो जों थै गोनांगै जों संग्राम खायनायनि बागै हाथाय दफानि बागै जों संग्राम खायनायनि बागै जों रेडि होनै परिचय रिमानि खालायो ओंखाय जों उ करम होनखाय जों मंगोलियान जाति आबोनि बागै जों सब समयनो तिनिबो सागबो करम ओंखाय आबोनि बागै करमनि एक चिन्ह अरताय कैसा नुकजाखा गोख्रां गोख्रां होनखाय नरक नायदि अरनो जाब्रा बब्रा रक गोथां तंफ्रुबो गोख्रांगै दङ जोंनियाव वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे पालायलायो तिनि पर्यावरण अब होनखाय गोख्रां गोथां दङ जों दाबो बथिन अपाति गोथां दङ सब समयनो गोथां दंनाय जों ख्रांगैनो दंनाय जों थैया होनै परिचय रिमानि खालायो अरताय कैसा नुकजाखातामो लांगा हरजाक बोरै मांनै रक आ बोरै मांनै रक साबो जों TWF लांगा तामो जों आजियाव हुगो थांखा होनखाय दिंग्रा लांगा हरै थांगो हुकनि माइ खुल मैखोथों थाइखोथों जों लांगा हरैनो तिनि त्रिपुरा जों बुरै रक तुबु नगो दिंग्रा लांगा फुंया साक जों नगो फाजो फाया हरै अबाहायनो जों अ पलिटिकल बेनारो तिनि TWF नि सभाव जों तिनि एसे बुरै बदल ओंगै TWF ओंगै ओ लांगानो जों हलायै जों याक बा याक रमलायो हमसां तैयै हमसां जे समय जों आन्द्रा गुन्द्रा ओंगै थांपानो हमसां मुसुंगै पानो जों लांगा हरै अ लांगानो सुपुंगै जों मा तुबु लायनाय होनो अरो सोमाय तांलायमानि कायसा प्रतीक चिन्ह रिजाखा तिनि TWF नि फ्लेग आबोनि बागै तिनि bobagrano बेलायखे हामबाय तिनिनि जे अ फाउंडेशन दे अरो आगरतला टाउन कमिटी मानिकुकुतो खलायलाय दंलायो आंबो अरो मानजागै फ्लेग तिसावै बाना तिसावै आं थांफिनाय आनि खुवायो हालहाले आश्रामबारि खुलाय चाम्पार दुइटा जागा आं एटेन्ड खायनाय अरो तिनि TWF टाउन कमिटी ताय तिनि आगरतलानि गोबां मानसिनि पदाधिकारी रक बरकबो अरो बाक्सा एटेन्ड नाय अरो तंबायनाय आबोनि बागै तिनिनि सालो आं पुइलानो तिनि bobagrano बेलाय बेलाय हामबाय खुलुमाया फारो जोंनो सिनिमुं रिमानि बागै जत्तनिसाय स्ट्रं पार्टी फ्लेग गोनां पार्टी बाना गोनां पार्टी होनखाय आबो सारा त्रिपुरा राज्यो TWF होननानै जोंनो अ परिचयनो रिमानि बागै तिनि bobagrano आं खुलुमबो ताय जत्तनो आं हामबाया फारो सारा त्रिपुरा राज्योनि bobagrani सेंक्राक ताय सेंक्राक जोंनो तिनिनि अ फाउंडेशन दे जत्तनो काहामखैनो एन्जॉय खायदि आनि लगियो तंगो TWF सेंट्रल एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन तिनि बुकुक अकरा बरम गोनां जग मैडम पवित्र भक्ति जमातिया ताय खरकसा एडवाइजरी कमिटी नि आदं जग तिनि बुकुक अकरा मैडम गौतमी राय दे बर्मा ताय अरो तिनि सान्ताल कमिटी थेके तंगो तिनि बुकुक रीता दे बर्मा बहंगा तिनि ट्रेजारार तिनि बुकुक पुरुबी दे बर्मा बबो तिनि सेंट्रल कमिटी आदं जग बुकुक सुभाषिनी दे बर्मा
chini ora town committee ni vice president bukuk saujala chini jotto town committee ni bukuk song norok no kaisa kang bum salia jotto no ang pai philai hambai ya pharo norok je tini oro norok ni town committee ni je bubagrano hamjak mani yakba chini TWF bo khari oi samong tangnani o jorano norok oro phunuknani bagai khlaimani bagai norok no ang belai ke hambai asuk no ungchitun foundation dewo jotto ani TWF ni bukuk song ti pramathani ta khuk song ani party ni president chini YTF ni jotto ta khuk song na jotto MLA MDC junal sub junal jotto no ang pai philai kok thaisa bai bubagrani sengkrak tai sengkrak je chongno ang jotto no belai hambai jotto no khulumka hambai